आं सानफ्रोमबो फरायसालियाव थांगोन आं सानफ्रोमबो लेखा फरायगोन आं फोरोंगिरिफोरनि बोसोनखौ लागोन आं बिमा बिफाखौ मान होगोन आं बिमा बिफाखौ मान होगोन आं गेदेरफोरखौ मान होगोन आं दुइसिनफोरखौ अनगोन हरिसिंगा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 47 बोसोरसालिया जथुम्माया जोबलांबाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय हरिसिंगा दख'रा एबसुआ बर' हारिनि रैखाथि मोनथा आरो समाज जौगाथायजों लोगोसे हरिसिंगा ओनसोलाव सोलोंथाइ समाजारि जौगानाय समाजारि गाज्रि थासारिखौ फोजोबस्रांनो आरो इयुनाव मावनो गोनां खामानिफोरखौ सावरायलायनो थाखाय थांनाय 15 आरो 16 डिसेम्बर खालि साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों 47 बोसोरसालिया जथुम्माया दख'रानि बनियापारा गेवलां फोथाराव खुंफुंलांजाबाय। हरिसिंगा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जथुम्मानि दिनै गेवलां मेलमोन बे गेवलां मेलाव आङो बाहागो लानानै गोजोननाय मोन्दों। बे गेवलां मेलाव बाहागो लानानै बेखौनो रायजो राजाफोरनि जों लोगोसे फरायसाफोरजों लोगोसे जोंनि सानसुमै बिथांमोनजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा आथिखालाव जोंनि बर' हारिखौ गेरेमसा हारि खालामनांगौनि थाखाय जिखिनि मावथांखिफोर दङ जोंनि बड'फा मिसन फर सास्टेनेबल चेन्ज जे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि युथ डेभेलपमेन्टनि खोथा जोंनि ससियेल रिफर्मेशननि खोथा बा जोंनि स्पर्ट्स डेभेलपमेन्टनि खोथा बा कालचारेल मोनसे रेभलिउसननि खोथा बा गुड ससाइटि दानायनि खोथा नैबे बाथ्राफोरखौ लानानै जोङो सावरायनाय जायो। थारैनो नंगौ फैबाय थानाय समाव जोङो हारिखौ जौगानाय जोङो लुबैमारदों आरो लुबैमारदोंब्ला जोङो सासे बर' सुबुं हिसाबै गावबागाव जि जायगायाव दङ जोंहा खामानि मावनो गोनां दङ बियो न'खरावनो था बियो गुबुनावनो था बियो साख्रियानो माव बा बियो फोरोंगिरियानो जा बियो सासे आबादारियानो जा जों खावलायदों बेखायनो जेखि जायगायाव थाया मानो जोङो माहारियारि बादखौ सिगाङाव दोननानै जे हारि जौगानांगौनि थाखाय न'खर जौगानांगौनि थाखाय साफ्रोमहोबाबो बिबान दङ बे बाथ्राफोरखौ जोङो दिनै नैबे गेवलां मेलनि गेजेरजों जोङो रायलायदों। लोगोसे जोङो बेवहाय मिशन स्केल एन्ड क्वालिटि एडुकेसननि बाथ्राखौ लानानै आथिखालनि ट्रेन्डआ जे नोङो कम्पिटिटिभ ट्रेन्ड जाबाय आथिखालनि ट्रेन्डआ जे नोङो केरियार अरिएन्टेड बेबायदि मोनसे ट्रेन्ड जाबाय बेबायदि थासारि समाव जोंनि लाइमोनफोरखौ जोङो बोरै केरियार मोनसे अरिएन्टेड बेबायदि जोङो खालामनो हायो बे बिथिङै लाइमोनफोरजों सावरायनाय जादों। आरो दिनै जोंनि दिनैनि देग्लाय निटआव जे नोङो 42 जन मोन्दों बा APSCआव 14 जन मोन्दों नैबे बाथ्राफोरखौ लानानै जोङो दिनै रायजो राजाफोरनो थुलुंगानाय मोनसे मेसेजफोरखौ जोङो होनाय जादों। मानो होनबा निटआवबो बा APSCआवबो बर' मिडियामनि बेबायदि गोबां फरायसाफोर दङमोन बा जाखांखानाय बेबायदि माखासे अफिसार्सफोर बा सिभिल सार्भेन्टफोर बा मेडिकेलाव बा इन्जिनियारिंआव गोबां बेबायदि दङ लयार्सफोर दङ बेंकिंआव दङ। दा बेखायनो जोङो बुंदों जे दिनै मिडियामा मेटार नङा गिदिर मानसि जानो थाखाय जाफुंसार मानसि जानो थाखाय दा बेखायनो बेखिनि मोनसे साहस आरो कनफिडेन्ट बे बाथ्राखौ जोङो लाबोलायनांगौनि थाखाय रायजो राजा फरायसाफोरजों जोङो दिनै रायलायदों बेखिनि बाथ्रा आरो दिनै स्किलखौ इम्परटेन्ट होनानै फरायसाफोरजों बिमा बिफाफोरजों जोङो रायलायदों आरो फैबाय थानाय समाव बेखिनि मोनसे सुजुग आरो खाबुखौ रायजो राजाफोरनो जोङो बोरै होनो हायो सरकारनिफ्राय बा जों बोरै बिख'नानै होनो हायो बा राइट्सफोरखौ जोङो बोरै बिख'नानै होनो हायो बे बाथ्राफोरखौ जोङो रायलायनाय जादों। आरो बेवहाय एकर्डनिनो मावफुंनो गोनां जिखिनि दफाफोर बैफोरखौ आसाम सरकार बा भारत सरकारा थाबैनो जेन मावफुङो बे बाथ्राखौ रायजो राजाजों लोगोसे जोङो दिनै आसाम सरकारनिसिम भारत सरकारनिसिम जोङो आपिल खालामहरदों। लोगोसे जिखिनि मोनसे मोननै दफाफोरा दिनै मावफुंजाबाय बेनि थाखाय जोङो सरकारनिसिम जोङो साबायखर बावदों। दा बेखिनि बाथ्राखौ आङो नोंथांमोननो फोरमायबाय। गोजोन्थों। उदालगुरियाव जिहेतु एबसुनि जि 50 बोसोर जथुम्माया जानो थांगासिनो दं दा बे खिन्थु बर' रायजोफ्रा गोबां बर'फोरनि थाखाय मोनसे एबसुनि अधिवेशन बा एबसुनि कनफारेन्सआ उदालगुरि रौतायाव लानायनि सिगनिफिकेन्सआ बेवहाय जोंहानो जों बेखौ बुजिग्रोनांगोन आरो बेयो मोनसे थारैनो मोनसे ओंथि दङ। उदालगुरि रौतायाव लानायनि गुबै माबाया जाहैबाय जे बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ 1986आव एबसुनि आफादगिरि जादों रौतानि थांखि बायदियै रौतानि डेलिगेटनि गेजेरजों आरो बे डेलिगेटआवनो बड'लेण्ड मुभमेन्टनि रेजलिउसनाबो फैदों। बेनि उनाव 87आव बेखौ थिपकाय बासबारिनिफ्राय बेखौ जागायनाय जादों बेखौ आरोबाव हाबाफारिखौ बेखौ जागायनाय जादों। दा बेवहाय थांखिया बड'लेण्ड मुभमेन्टआ जिहेतु बेवहाय फैदों फैजेनबाय जिहेतु जोङो बेयो मोनसे
जायगायानो मोनसे जारिमिनारिखा आरो बेवहाय नोङो करेन्द्र बसुमतारी मानगोनां बिथाङा एबसुनि आफादगिरिमोन बेबो मोनसे माने जारिमिनारि जायगा आरो बेबायदि गोबां माने थुनलाइजों सोमोन्दो थानाय समाजजों सोमोन्दो थानाय सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय बियो मोनसे जारिमिनारि जायगा दा बेखायनो बे 55थि बोसोरसालि जथुम्माखौ जोङो बेवहाय जोङो खुंनो थाखाय थांखि लादों आरो मोनफ्रोमबो दुलाराय बर' फरायसा आफादनि जथुम्माखौ रायजो राजाफोरा मदद खालामो रायजो राजाफोरा नेनानै माने थायो आरो आसा थायो दिनै नैबे हरिसिङा दख'रानि माने जिखिनि जथुम्मा बेखौबो गामिनि रायजो राजाफ्रानो माइ माइरं औवा बायदि मैया आलु मैगंजों मदद खालामलायनानै खुंनानै होदों थारैनो बेबायदि मोनसे राहाजोंनो रायजो राजानि अनसायनायजों 55थि बोसोरसालि जथुम्मायाबो मोनसे जाफुंसार जागोन आरो बर' माहारिनि थाखाय बियो मोनसे सिगनिफिकेन्ट बियो मोनसे थानाय मोनसे जथुम्मा जागोन आरो फैबाय थानाय समाव गोलावथार खामानि मावलांनांगौनि थाखाय बे मोनसे जथुम्मानि गेजेरजों थांखि लानो हागोन जोंहा मोनसे मिजिंथिनाय दङ गोजोन्थों।